जों हामबाय मिडिया पार्सनल जों अराव दिनै फाइमानि मैया जों एप्रिलमेन्ट नामनि जागौल' जों दिनै मांखा 5टा समाव जों बबे मालायखा मालायमोननि जागौल' जों सिन त्रिपुरानि जत आदिबासि रनति सिनि समस्या ताई सिनि एडुकेशन ताई বিভিন্ন কোনো जों বনো সাকা ओमफ्राय जों बनो लामसका बनो ओमफ्राय सिनि आदिबासि गामसा जों बनो लामसका ओमफ्राय सिनि तिनि अर मानजाखा सिनि आसाद अर आदिबासि स्टुडेन्ट एसोसिएशननि फाउन्डार फादार जुवेल एक्का ओमफ्राय सिनि दङ बिएफ उमेन्द्र उरां सिनि एक्जिकिउटिभ कमिटि उकिल मुन्डा ताई सिनि राजकुमार दङ जतन जों फाइ मालायखा जों अलरेडि 6जना डेलिगेट जों एलाउ रिखा अर माल नामागै मालाय तामा कक्र सालायखा जों सालायगावनो जे सिनि आदिबासि बिभिन्न समस्या तै साखाबरनो ओमफ्राय ब सावो सुनो कमप्लाय थंथमान बिसोंथिफोरनो साखाब जे अर जों सिनि जे समस्या न बसंगन देहाका बंथानि जे सिनि आगामी दिन दाबो जे बर्तमान सिनि समस्या जेमन सिनि आदिबासि रक शिकायत दिया जों अनेकटा जोंनो पिसे दंमोन अबनो बाहायकै आपग्रेड खाना बागै आमोनति जों सारगा नै दाबो सिनि समस्या जेमन चा बागानाव जारा सिनि बरक दंतमनि बनि जे माने हाजिरा बनि आबन बारनातिबो जों सालायगा अबहाय अन किसु सालका गयसे बमहाय मा तंनक न आदिबासि खरकसा देशनि राष्ट्रपति मामनै ना जोंलाय तंखौजा तामनिखाय महाय जों सिनि कबाल काहाम जों अबहाय माने भारत अबहाय सिनि बागै कबाल काहाम जों खूब तंखौजा हाय बमहाय कक्र सालाय नके आरो ननि कक्र सालाय नाके अलका जों बबाय सिनि कब साका तै हिनि बाय साका बहाय बलेबो बुझि बुझो जोहार सबके आज हने टोला में आई हने के संगे है पारुआ है हने के दादा है हने आई हने राष्ट्रपति का असद के नाम में इलेक्शन आई हने के आदिवासी के लगिन हने के राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू से देखा कर लगिन खास हने के असद के वो है हने फास्ट के आई में ही होगा सर तो हने के आइकन हने के सब मानुष के जानबा जे हानि आइकन देखो पसंद लाग आइकन जाहि खूब हानि के आनंद हलाक सुखी आइकन हानि को आशीर्वाद देखला जे तनी काम तो करे हानि के आदिवासी निसे होय हानि के आदिवासी के तोरा उठावा तनी उठावा एखन तनी जाना था उठावा उनका हानि के एक आशीर्वाद आशा के दे रहे के हानि के बोल के टेलीग्राम सब पे लगा to one and all today I thank media person we on 12th Today, 12th October 2022, we got a wonderful opportunity to meet our President Srimati DROUPADI MURMU at Raj Bhavan, Agartala at 5:30 p.m. It was so nice to meet. We met on behalf of all Adivasi Students Association of Tripura, and it was wonderful meeting. We welcome her wholeheartedly on behalf of Assad, and we discussed with her nicely and shared with us about the Adivasis of Tripura residing here, and she exhorted Assad to do good and bring up all the Adivasis in education and other areas of life, especially through education. It was wonderful to meet, and we got nice opportunity.